आर'नाइ 5G इउटुब चेनेलगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आव जोङो नायगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि टयलेट स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि गोबां मानसिफोरानो नैबे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि टयलेट सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि नोंथांमोना बयबो मिथिखायो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ गामि जायगायाव थानाय जाय बिथांमोना गोरिब दासिमबो जुदि नोंथांमोना टयलेट मोनाखै बेबायदि बेनिफिसारिफोरखौ सिलेक्ट खालामनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि जोहै टयलेट होयो। नोंथाङा बेखौ अनलाइननो मबाइल फनजों एप्लाइ खालामनानै लानो हायो। बेनि बागै आं नोंथांमोननो गोबां भिडिअनि जोहै आपडेट खोन्थाबोदोंमोन आरो गोबां बेनिफिसारिफोरानो बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि टयलेटनि थाखाय मबाइल फनजों अनलाइन गोबाङानो एप्लाइ बानायनानै दोनदोंमोन। दानिया जोङो दिनैनि नैबे भिडिअनि जोहै बेखौसो सावरायगोन। मानो होनोब्ला गभर्नमेन्टआ थाबैनो स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि जोहै टयलेटनि फार्स्ट इनस्टलमेन्ट 9,000 रां नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोनो थांगासिनो दं। नोंथाङा मोननै किस्तियाव रां मोननाय जायो। 18,000 रां नोंथांमोना बेंक एकाउन्टआव मोननाय जायो। गोबां बेनिफिसारिफोरा एप्लाइ खालामदों, गोबाङानो रिजेक्ट जादों आरो खायफा सिलेक्ट जादों। जाय बिथांमोना जेनुवेन बेनिफिसारि बिथांमोना सिलेक्ट जादों। दानिया नोंथाङा गावबा गावनि नामा बेनिफिसारि लिस्टआ सिलेक्ट जाखो ना रिजेक्ट जाखो, जाय बिथांमोना एप्लाइ बानायदोंमोन थांनाय समफोराव, नोंथांमोना बे डेटाखौ बोरैहाय नायनानै मिथिगोन नोंथांनि डेटाया बेनिफिसारि लिस्टआ एप्रुभ जाखो ना रिजेक्ट जाखो? जोङो दिनैनि नैबे भिडिअनि जोहै नायगोन। आं नोंथांमोननो देखायहरगोन। जुदि नोंथाङा बे बेनिफिसारि डिटेल्सखौ चेक खालामनायाव जुदि एप्रुभ नोंथांनि लिस्टआ मोनबाय, नोंथाङा थाबैनो गभर्नमेन्टनिफ्राय फार्स्ट इनस्टलमेन्ट टयलेट बानायनो 9,000 रां 9,000 रां नोंथांमोना बेंक एकाउन्टनि जोहै मोननो हासिगोन। बेनि मोनसे आपडेट फैदों। दानिया जुदि नोंथाङा नायनो सानदों नोंथांनि एप्लाइ खालामनाय बेनिफिसारि लिस्टआ एप्रुभ जाखो ना रिजेक्ट जाखो, नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आङो भिडिअनि जोहै नोंथांमोननो खोन्थाहरगोन। आरो जाय बिथांमोना गोदानै 2026आव टयलेट जुदि नोंथाङा मोनाखै, एप्लाइ बानायनो सानदों गोदानै, नोंथाङा बोरैहाय एप्लाइ बानायनो नैबे पर्टेलनि जोहै बेनि डिटेल्सखौबो आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। जास्ट नोंथाङा इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां जुदि नोंथाङा मिथिबाय थानो सानदों, जुदि चेनेलाव गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया आं नोंथांमोननो खोथानि नोंथाङा टयलेटनि एप्लाइ खालामनाय डेटाखौ रिजेक्ट जाखो ना एप्रुभ जाखो बेखौ बोरै नायनो, आरो जाय बिथांमोना गोदान बानायनो सानदों बेनि आपडेटखौबो आं नोंथांमोननो फोरमायनानै खोन्थाहरगोन। नोंथाङा दानिया नायनो थाखाय गुगोलाव सार्च खालामनांगोन SVM। नैबे पर्टेलनि जोहैनो स्वच्छ भारत मिशन बे पर्टेलनि जोहैनो नोंथाङा टयलेटखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो जाय बिथांमोना एप्लाइ बानायनानै दोनदों नोंथांनि डेटाया एप्रुभ जाखो ना रिजेक्ट जाखो बेयाव नोंथाङा नायनानै मिथिनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। बे पर्टेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नैबेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। दानिया जुदि नोंथाङा एप्लाइ बानायनो सानदों बा डेटा नायनो सानदों, नैबे एप्लिकेसन फर्म फर IHSL डेशबर्ड नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। नोंथाङा स्टेप बाय स्टेप क्लिक खालामबानो जाबाय। जाय बिथांमोना गोदानै 2026आव एप्लाइ खालामनो सानदों बा नोंथांमोना बानायनाय नोंथांनि स्टेटासखौ नायनो सानदों। दानिया जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायनो सानदों नोंथांमोना नैबे सिटिजेन रेजिस्ट्रेसन नोंथाङा बेयाव क्लिक खालामग्रोनानै नोंथाङा गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगोन। नैबेयाव नोंथाङा गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन। नैबेयाव बिनि उनाव गेट OTP क्लिक खालामनांगोन। बेनि उनाव नोंथाङा OTPखौ बहायनानै नैबेयाव लगिनाव क्लिक खालामनानै नोंथाङा मोननैसो डिटेल्स बहायनांगोन। नोंथांनि डिटेल्स, जायगानि डिटेल्सखौ नोंथाङा बहायनानै नोंथांनि नामखौ बहायनानै नोंथाङा गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ रेजिस्टार खालामनानै लानो हागोन। बेनो नोंथांनि लगइन ID जागोन। दानिया नोंथाङा बेखौ बानायखांनानै जाय बिथांमोना गोदान बानायनो सानदों बेनि उनाव नोंथाङा नैबे लगइन अपसनाव
क्लिक खालामनानै होनांगोन। जाय बिथांमोना गोदान बानायनो सानदों दानिया नोंथांमोना नैबेयाव बहायनांगोन नोंथांनि बे रेजिस्टार खालामनाय मबाइल नाम्बारखौ बहायनांगोन। बेनि उनाव गेट OTP आव क्लिक खालामनानै नोंथांमोना OTP नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव फैगोन। बेनि उनाव नैबेयाव OTP खौ बहायनांगोन आरो नैबे केपसाखौ बहायनानै नोंथाङा नैबेयाव साइन इनआव क्लिक खालामनो नांगोन। जाय बिथांमोना अलरेडि एप्लाइ खालामखांबाय, नोंथाङा जुदि नोंथांनि डेटाखौ रिजेक्ट जाखो ना एप्रुभ जाखो नायनो सानदों, नोंथांमोनाबो बेबायदि प्रसेसखौ बानायनांगोन। बेनि उनाव नैबे साइन इन अपसनाव क्लिक खालामनानै होनांगोन। आं बेयाव मोननैबो प्रसेसखौ नोंथांमोननो खोन्थाहरगोन। गोदान बानायनाय आरो जाय बिथांमोना बानायनानै दोनखादों, नोंथांनि डेटाया एप्रुभ जाखो ना रिजेक्ट जाखो आङो बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरगोन। दानिया आङो बेयाव गासैबो डिटेल्सखौ बहायनानै नोंथांमोननो नेक्स्ट स्टेपखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरनि। दानिया नोंथाङा साइन इनआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा रेजिस्टार खालामनाय समाव जि डिटेल्स बहायदोंमोन नैबेयाव नुनो मोनगोन नोंथांनि नाम, मबाइल नाम्बार, नोंथांनि एड्रेस। दानिया नोंथाङा नैबे थ्रि डटआव क्लिक खालामनांगोन। नैबे खनायाव नोंथाङा मोनसे थ्रि डट नुनो मोनदों। नैबे बक्सआव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन। आं दानिया बेयाव क्लिक खालामनि। दानिया बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा जुदि गोदानै एप्लाइ बानायनो सानदों, नैबे निउ एप्लिकेसनाव क्लिक खालामनो नांगोन। आरो जाय बिथांमोना अलरेडि नोंथांनि बानायनाय जुदि डेटाखौ नायनो सानदों, नैबे भिउ एप्लिकेसनाव क्लिक खालामनो नांगोन। आङो गिबियावनो नैबे भिउ एप्लिकेसनाव क्लिक खालामनानै जाय बिथांमोना आगोलावनो एप्लाइ बानायनानै दोनदोंमोन, नोंथांनि डेटाया एप्रुभ जाखो ना रिजेक्ट जाखो नोंथाङा बेयावनो नायनानै मिथिगोन। आङो बे प्रसेसखौ नोंथांमोननो क्लिक खालामनानै देखायनि। मानो होनोब्ला आंबो बेयाव एप्लाइ खालामदोंमोन आरो गोबां मानसिफोरनिखौ एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन। बेनि हिसाबै आं नोंथांमोननो देखायहरनि डेटाखौ रिजेक्ट जाखो ना एप्रुभ जाखो। नोंथाङाबो बेबायदिनो जुदि एप्लाइ बानायदोंब्ला चेक खालामनानै नायनो हागोन। आं दानिया नैबे बानायनाय आंनि टयलेट बानायनायनि डेटाखौ एप्रुभ जाखो ना रिजेक्ट जाखो, गभर्नमेन्टआ एप्रुभ बानायखो ना रिजेक्ट बानायखो, बेनि आपडेटखौ आं नोंथांमोननो देखायहरग्रोनि नैबे भिउ एप्लिकेसनाव क्लिक खालामनानै। दानिया आङो बे भिउ एप्लिकेसनाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन गावबा गावनि स्टेटासखौ। एप्लिकेसन नं, एप्लिकेसन बानायनायनि बेयाव नंखौ नुनो मोनगोन आरो माब्ला बानायनाय नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन। आं बेखौ 2023 आवनो एप्लाइ बानायदोंमोन, नाथाय दासिमबो राङा हाबाखै। मानो होनोब्ला नोंथांमोना नैबेयाव स्टेटासखौ नुनो मोनदों। गोबां मानसिनिखौ आङो बेयाव एप्लाइ बानायदोंमोन, आंबो बेयाव एप्लाइ बानायदोंमोन, नाथाय गोबां आंनि बे एप्लाइ खालामनाय डेटाफोरा बेयाव रिजेक्ट जादों। गभर्नमेन्टआ रिजेक्ट बानायदों। एप्लिकेसन रिजेक्टेड, बेयाव गोबांनियानो रिजेक्ट जादों। मोनफ्रोमबो नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों गासैनियाबो रिजेक्ट जादों। नाथाय खायसेनिया एप्रुभ जादों। जेनुवेन बेनिफिसारिफोरनिया जाय बिथांमोना मोनाखै बिथांमोननिया एप्रुभ जादों। दानिया ट्रेक स्टेटासआव नोंथाङा क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नैबेयाव अलरेडि एक्जिट बेबायदि खोथैदों, बेयाव रिजेक्ट जादों। गोबांनियानो बेबायदि रिजेक्ट जादों आरो खायसेनिया एप्रुभ जादों। नैबे प्रसेसा, नैबे गोजा सिना नैबे खालामजोबगोन। नैबे इनसेन्टिभ गिभेन टु एप्लिकेन्ट बेयालागि जाय बिथांमोननिया लकेसन फर जिअ'टेकिं बियो डन जाबाय आरो IHSL जिअ'टेकिंआ डन जाबाय। नोंथांमोना इनसेन्टिभखौ थाबैनो मोनसिगोन। नैबे इनसेन्टिभ गिभेन टु एप्लिकेन्ट बेयालागि नोंथांमोना जुदि स्टेटासा मोननैब्लाथाय नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन। जाय बिथांमोननिया नैबे मोननै अपसना जुदि कमप्लिट जाबाय, नोंथांमोना थाबैनो रांखौ मोनगोन। नाथाय आंनिया बेयाव रिजेक्ट जादों। मानो होनब्ला बेयाव प्रब्लेमनि थाखाय रिजेक्ट जादों, एप्लाइ खालामनाय प्रब्लेमनि थाखाय। मानो होनब्ला टयलेटआ अलरेडि दंखायो आरो एप्लाइ बानायबावदों, बेनि थाखाय बियो रिजेक्ट जादों। दानिया नोंथाङा बुजिबाय। नोंथाङा बेबायदिनो गावबा गावनि स्टेटासखौ एप्रुभ जाखो ना रिजेक्ट जाखो नायनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा एप्लाइ बानायनो थाखाय नैबे थ्रि डटआव क्लिक खालामनांगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे निउ एप्लिकेसनाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव गोदान जुदि नोंथाङा एप्लाइ बानायनो सानदों, नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनानै लानो हागोन। नैबेयाव नोंथाङा गावबा गावनि स्टेट, डिस्ट्रिक्ट, ब्लक बेबायदि नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। गोबां इजि प्रसेस। नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बार, बेयाव नोंथाङा नोंथांनि नाम बेबायदि बहायनानै स्टेप बाय स्टेप जोबोर इजि प्रसेस बियो। बेयाव नोंथाङा एप्लाइ खालामनानै लानो हागोन। आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआव बेनि फुल एप्लाइनि भिडिअखौ देखायबावगोन। मानो होनब्ला भिडिअआ गोलाव जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों, नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय। जास्ट नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नैबे पर्टेलाव हाबनानै
नोंथाङा गावबा गावनि डिटेल्सखौ बहायनांगोन, नैबेयाव बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौ बहायनांगोन। जोबोर इजि प्रसेस बियो। आं बेखौ नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ'आव लाबोबाय दं।